시안에 그버치 로가네 밀려와 허이 다르마시니 바이코 살아있는 바나나 사이클 라발라비 앙 나나 서른바서 블로 또 머시니 허이 앙나 라가 좀 블라 찬찬의 그마자바이 다나 자드 마코바 오빈이 자그 형너버 릉악서이 모바일 남바르버 락시너 릉악서이 로 가문 비야우는 타페이토 직 베쇼마우는 컴퓨터 클래스 라이토 바이크 라나 비나 부자 시쿠디 비어 바이크बो दङ 시쿠디खौ लाबाय आं हे नों मैया लाबोनांगौमोन दिनै लाबोबाय औ दिनै लाबाय आङो मैया थारला बे गोबोरखि लगायनाय मिलिमा बावबोनायाबोलै मैया लाबोयोबा सानैजों जि मिनि रायलाय थांनो हायोमोन मैयानाथ' मैया थांबाय लस जाबाय आं बेखौ मिथिखाबाय ओमफ्राय कम्पिउटार क्लास टाइम जायाखै दाबो थौ थांसै दिनैथ' क्लास गैयाना आंहा दिनै सानदेसो होमबालाय नोंहा दिनै फ्रिथार आरोखि होनबालाय बेरायद्लाबायनायनि दिनसो जालायबाय आरो नोंहा दिनै बिदि बन्द' समाव कम्पिउटार क्लासबो गैया स्कुलबो गैया जि बेरायद्लाबायनो मोजां जाथारलै ना औ आंबो जि बेरायनो गोसो जाखादों स्कुटि फुजा थौ जोंहा होमबालाय सानैजों बेरायद्लाहैसै स्कुटिजों दै फुजा दै आयौ आं स्कुटि गाखोनो हानाय नङा मैयासो खानायबो जादों खानायाव बार नाङो न' एबारनाबो बुहुलसो जालायबायगोनलै आंना साइकेलखौ दोननानै दुगा फागा स्कुटिजों फैलाबायनाया होनबालाय साइकेलखौ लाबोबा गाखोहोनो मोनगौमोनलाय मा गारि दोननानै साइकेल लाबोबा गारि गाखोनो मोजां मोनो साइकेल दोननानै गारि लाबोबा गारि गाखोनो हाया माब्रै उल्था जाबाय थाखो हनै जोबथा बे फाग्लानि साइकेलखौ बिथ'नांसिगोनलै बहा थांनो नोंलाय जोबथा है आं ओरैनो बेरायलाबायदोंसो गामिनि बार जालाबायदों हो गामिनि बार जादों होमबालाय आं नोंजों बेरायहैफानोसै गामिनि बार जानो बे फाग्लाहासो बोरैबा ग्रोब जाफैलायबाय बे गोबोरखि लगायनाय मेलेमा मा जावलिया जाना होबाय थायो साइकेलखौबोथ' हरखाथारनाय नङा बे है आं लायालै नोंखौ फाग्ला गरमाव दाब्लिं लाना सालायनो हायो नाब्रा आंबो थांबायनाथ' थांलायबाय होनबा दिनैनि दिनाबो बेखाराव सब समाय फैमाल' जायो खाफाल नङालै बे गोगोम खुथरनलां मोसौ बादि खाफालखौ नाङा आंनो फुथर जागोनबो आंजों खाफाल मसिनि सानफ्रामबो मिलाया बे खाफाला